हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आं जुथा दैमारि ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव गोदानै खुलुमनाय जासिहरलायबाय आरो दिनैनि ब्लगखौ नोंथांमोनहा जोबजासे नायलांदो अननानै दे ओमफ्रायो ब्लगखौनो लाबोनो हाया जागासिनो आङो ओमफ्राय दाख्लैफोरा अखा हादोंना दाख्लै अखा हानायनिफ्राय माइ गायगासिनो जोंहा अखा हानायाव मारै ब्लग बानायोना लोगोफोर मबाइल लाबोनो हाया मानाया जादों ओमफ्राय जोंहा माइ गायगासिनो आरो ओंखायनो आङो एकदमबारे रावनिबो भिडिअफोर ब्लगफोरखौ आं नायनोनो मोनाखै मेंनाय जायोना बिरादनो माइ गायै गायै बांद्राय गायाखै देग्लाय एसेल' गायदों ओमफ्राय दा ओरै लामा सेरावनो जोंना नैखौ गायगासिनो आरो गायखांबायानो 5 बिगा आरो ओरैजायनिया दा ओरैनो एसे दंबावो खोथिया थिलि ओमफ्राय फार्स्टनि गायनायनिफ्राय लानो हायासै खोथिया फुनायफोरखौबो आं देखायनो हायासै आरोना अरजाया जा एसे गायदों बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामलांनो सानबाय आरोना ओमफ्रायो आं गोसोखांब्रबनानैसो ब्लग बानायनाय जाबाय ब्लग होयैयाबो गोबावसैमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय एसेब्लाबो होनांगौ जायोना ब्लगफ्रा जेनेबा सानफ्रामबोथ' होनो हाया होनबाबो सम सम होखावनो आङो सेस्था खालामबाय थायो ओमफ्रायो दा गायगासिनो लोगोफोर दा गायनायखौ नोंथांमोनजों शेयार खालामसै आरो ओमफ्राय मोखांफ्रा माबा दंब्रा हाब्रु एरि दंबा मिथिला आरोना जेबो सिनाया माने बायहारायाव एकदम मबाइलखौनो नुवाखै आंखौ नुदोंना नुवाखै आन्दाजखौनो मोना आरोना ओरैनो फेक रायज्लायगासिनो आङो ओमफ्राय दा मोखाङाव हाब्रुफोर थानो हागौ आरोना ओमफ्राय गायनायल' नालाय फुनायाव बिराद हाब्रु फुरला फुरलि जायो दिनै गायदों नालाय ओमफ्राय दा नायलांबाय थादो दे नोंथांमोनहा स्टार्ट खालामसै ना ब्लगखौ होमब्लालाय लोगोफोर आंजों लोगोसे थफादो दे नै बे दब्लायसेल'सै ना खोथिया थिलि नै होनदों नोंथांमोनहा नायबानो जाबाय नै बोराया गायहोजादों आंजों बे दब्लायसेखौल' गायदों अननानै होननानै गायफानो नागिरबाय आरोना हाजिराफ्रा नै साथामल' दाख्लै बुरजा सोदोंमोन आरो ओमफ्राय आं खोन्थाखादोंना नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय नैबे गेन्द्राखौ आं गायहोदों गायनो रोङा गेन्द्राखौ गायहोगासिनो आं नै बिसोरा होलोखो बोलोखो गायनो नागिरबाय गायदो दे गायदो बेल'थारसै गैथारला सिन्था गैला टाइमावनो गसिगोन दिनै मालाय गायो नै खरानो उफाय गैया न'आव रावबो गैयाना लोगोफोर बिनि थाखायनो गायनांगौ जायो बाराबो गायहोखायाखै गेन्द्रा ओरैनो बे दब्लायसे थानायखौ गायदो गायगासिनो बिथाङानि मालाय हौवाफ्राबो गायो जोंथिं बिरादनो आरो ओमफ्राय बे बारा गायलाबाया ओमफ्राय थिनजादों आंजों गायनो नागिराखैमोन आरोना ओरैनो 5 दबलसोल' एवखानाय नालाय मेंखायाखै बारा ओमफ्राय ओंखायनो थाव गग्रोबायना बियो जोंजों समान माबानोसै बेखौबो सुथि खालामसै ओंखायनो बेखौ गायहोबाय नै गेन्द्रा गायगासिनो सासे एरनायावनो एरनाय ना ओंखामबो उखैबाय जाहैसै ओंखामबो थाब थाब गायला गायलि गायनानै आरो ओमफ्राय साहायाबो लोंखांबायमोन जोङो साहा लोंखांजोब्बाय साहा लोंनायखौबो ब्लग खालामनो रोङासैब्रा आङो माने आंना मबाइला बारा मोजां नंला मानो बिदि नुयोथाय मबाइला सब समाय गोलैयोना आंना ओंखायनो एकदम गाज्रि नुयो आरो पिक्सारा मारै जाखोथाय भिडिअआ आरोना होमबाबो बेजोंनो सोलिथोंसै आरो गायनोसै आंबो दसे गिनानै खारलांबाय हनै नोंखौ नुहुरा माथो एफा गोजाननिखौ हनै हायलुरिया आंखौ दख'ना गोजाम जाम गानदों जालायबाव भिडिअ खेबनाया दख'ना गोजाम गानोनो सोर फाग्लिया दुब्लिबारि दख'ना गोदान गानना फैफेरगो दे लोगोफोर मालाय बिस्रा रिल्स बानायनांगौ मानांगौ आंहा बेबायदि टारगेट लाना फैयाखैमोन ना ओमफ्राय दासो गोसोखांब्रबना ब्लग बानायदों हनै बेनो आंखौ दख'ना गोदान गाननानै दुब्लिबारियाव फैदों फाग्लियासो फैगोन नायजानो गिबाय हनै मेल्ला दख'नाया गानबाबो गानगौ हाया सोर फाग्लिया दख'ना गोदान गानफेरखो गायनोसैलै लोगोफोर आं गायनायखौ एसे नायदो माथो बयबो ब्लगाव खोन्थायो रिल्सआव खोन्थायो गावखौ गायनायखौ आंबो एसे खोन्थानोसै
एकदम नांलायगासिनो नै सावथालनि एकदम बेहा बर'नि होनबाय नालाय बेखौ बुजियै नै सावथाल भाषानि हरबाय बेयो बे सावथाल रोङोना आंना बोराया जा नांलायलायगासिनो नै जेबो बुजिखाया आंथ' मा होननाय जायो मालाय बिसिना सावथाल खाथिना जा रोङो नै आंना बोराया फाग्लासो जानला मोनला नङा इयो गेन्द्राया गासिबो रोंजोबो दे रायलायबावदो सावथाल फोरोंनायनि मासाव बेसेबां होननो रोङोलै बेसोरा नै दे गायदो गेन्द्रा एसे अननानै गायदो दे गायला गायलि साला बां साला ना खोथियाया जोंना नै बे आग्लायबाय आरो एसेल' आग्लायदों बांद्राय बुरजाबो आग्लायासै ओमफ्रायो बे बिबोनांनो हरनोसै आरोना बिस्रा गायथ'वाखै नालाय गायसिगोनानो ओमफ्राय लांथोंसै ओमफ्राय माखासेखौ एसे गायसननो मानो दोननोसै आरोना हाबाय नै जोंहा हानानै हाजिराफोरा थांजोब्बाय नै बिसोरनो बोरायाबो थांबाय आरो आंबो थांनोसै बाख्रि गायदों थांनोसै दा नै दहाय साहा लाबोनाय फ्लाक्स एरि लाजोब्बाय ओमफ्राय बेखौबो लाबाय बाख्रि गायदोंमोन नालाय आं माने लेट जाबाय लोगोफोर दा थांबाय थानोसै खाथियावनोखा नै लामाजों एटाच नालाय लामा सेरावनो नालाय हाया मोजां ओमफ्राय ओरै लें लें थाबायनांगौआसो एसे खस्थ' जायो आरो जेबो नङा होनबाबो नै बिस्रा गायनायनि सिगां गायग्रोजोबनो हाबाय मोजाङानो जाबाय आलि एसे माननो मोनबाय बिसोरनिखौ आरो नङाबा मेङो ओरै लें लें दुब्लिजों बे माबाजों थांनांगौ जायो नालाय दुब्लि गेजेरजों आलि माननो मोनबा एसेबाबो माबा मेंगायो ओमफ्राय थांनोसै लोगोफोर दा लोगो मोनसैलाय न'आव आं थांबाय थानोसै बिराद मेंनाय मोनबाय आङो भिडिअ खालामबाय थानो हाला दे न'आव लोगो मोनसै थांबाय थानोसै आं दा न'आव फैनानैनो आं साहा जाननोसै बिसोरनो हाजिराफोरनो आरो आंबो लोंफानोसै बिसोर साथाम नालाय आंजों साब्रै जाहैबाय आरोना मोजाङै गोदौ होनानै लाखाबाय आङो ओमफ्राय नैबेखौ हरनोसै आरोना आंना आखाइया बिराद गाज्रि दे दुब्लि बारिनिफ्राय फैनाय ना लेथ्रा लेथ्रि लोंनानै थांफिनसै बिसोरो दुगैस्लाबनो मोनलायलायासै आङो साहाया फुदुंखांबाय आं जा गोथाव फुदुंना होखाबाय आं गाइखेर बुरा होनानै नैबे एसेखौ आं लोंसै देखा दे लोंथोंसै बिसोरो नै ओमफ्राय बिफां दानफायदों नै जोंनि गामियाव सबितानि दरखं मोखाङाव बिफां दानफायदों साहा लोंफानोसैलै आंहा आंना एसेयानो जायो साहाया जा साइज साहा फुदुंबायलां गेन्द्रा नोंखौ साइज साहा फुदुंबाय खादे आं लोंनोसैलै आरे आसिगुरफ्रानो नायजाला मोनसेनोसै लोंखांबाय साहाया आंहा दसे जिरायबाय मेंबायना साहा लोंदों बिसोरो दुगैसै दसे थानानै ओंख्रिबो संबावनांगौ आंहा आंना लेथ्रासो ना जिरायदो जोंहा माइ हाबायथ' नों माबायदि मोनदों माइ हानानै एबार बिमाजों थाबाय थानो मोनदों गारि गाबनाया